구이 탑 구이 허리 탑 구이 마바리 탑 구이 फाग्लिनांदेन ओइ फैथ'नाय मलाखौ फुना होफैदो नै आंहा हाथाराखिसै आइदै माब्रै फुना हाबावो नोंलाय फाग्लि आइ फाग्लि फाफ्लिया साखादों नै जानायानो बांद्रायथारलालाय जागारग्रा गैयियावनो आइ फाग्लि एसेल'सो जानाय सबाय दुंब्रां
सौरी साप्पा सुख जुद एरे दरे चिलिया सौरी साप्पा सुख जुद दे गोदान बुफिनसां अरे फाग्ला नों फिसाखौ हमलाय हम दा हगार फाग्ला हम फाग्ला जसोबायसो एबार फोथैथारनांगौलै फाग्लि थाला गोरलैफोर फैदोहाय थांसै फाग्लिफ्रा ओइ मीरा मा जाखो दुखु मोनबाय नोंथ' गाबोन थांसिगोन नोंनो सोर खिन्थाया बाजै खोन्थादों ओइ माखौ सानहाबखो क'क्राझाराव थायोब्ला गोबां बायदि गोसोनि मानसि लोगो मोनगोन टाउननि बाराव सोरजोंबा हायना सारफ्राव जानाय नङाथ' गामिनि गावदां अखाफोरनि मिनिनाय उदां सोमखोर अख्रांनि हाथरखि हालाजों सुदेम बाराव देरबोनाय क'क्राझार टाउननि दुंहाव रिथि-रिथां मोब्लिबनि सोराङाव बिरफुंनाय हायना गुन्द्राया आंनि गोसोखौ बोरै सोलायहोनो हानो अब्लाबो आंनि गोसोआ मानिया गिखांनाय फैयो नों खाजय दा मासेखौनो दाबो हमनो मोना ओइ फाग्लि नांदे दाउ बेंनाया मा आंखौसो नाहरबाय थाखो हरिबें थ' फाग्ला खाजया आंल'सो फोना थांसैमोन गनखौनो ओइ फाग्लि नोंनि दाउ बेंनाया आंनि दिदि खिबु जाहरदोंना नोंनि गांखंखौसो बुफायनो नागिरदोंमोन आं नै फान्था गिला मोनखाबाय नै ओइ बानायसो खाजय मोसौफ्रा एसे सोरांब्रा लायदे जागोन दे आमाय आं दा दाउ गोदाखांबा लायगोन खोमसि लाजासे दा दोन जों एसे हिरामनाव थांना फैनो ए आयंआबो थांगोन नों मायंआ हारसिं थाङानो आंखौबो लेंफालायबाय ओंख्रि ओंखामफ्रा दा मोजाङै संनानै दोन आयै माबा थाब थांनानै फैदो आं दहायनो रेडि खालामखाजोब्बाय दे
हे इसोर आफा बोराइ बाथौ आंनि गोसोनि साननायखौ मोगथाङाव जाफुंहो फंबायखौ फोरोंनायनि आरो आलो गोजोन न'खर दानायनि गोहो हो रिया अ रिया ओइ जों फैलायबाय नै माथो मादैबोलाय बाथि सावफुनाय समावसो सफैलायबाय आद्रासो जाबाय खोमा खुलुमनाया खुलुमखांखाबायमोन मादै जिरायफैदो मादै आदै दे जागोन हिरायालाय गैया नामा दङ आदै गाबोन क'क्राझाराव थाहैसिगोन नालाय मा बुथुमदोंथाय हिरा ओइ हिरा आदै मादै फैदों आगै ओंखारबोलाय गाबोन हास्लाबनाय नङा साननानै लंपेन्ट गस्ला लेखा सोखाजोब्बायमोन आं थांथारनोसै समाव आथुर जाब्ला नांगौआनो थालाङो आदै दिनैनो सोखाजोबनायानो मोजां जादों मिराया मा खालामदों मादै हिरानो ओंखाम जाहोनो होननानै दाउसो सिथार होदों मिराया नोंबो थफादो आदै जयैनो ओंखाम खबसे जाहैनोसै आयै मानो ओंखाम संलायनांगौ मादै आंसो मिराखौ लेंहरनो सानदोंमोन जोंनावनो थौजोबदो मोजां गाज्रि जोंनावनो सावरायहैदिनो जों थांनोसै आदै दाहाय सानैबो फैदो साहा लोंलांदो मादै नांला आं गुबुन साहासो लोंहैनोसै मोनाबिलिबाथाय बिदिनो एसे नांथारगौ जाबाय नालाय आदैया लोङाबाबो मादैया लोंगौमोन ना नोमथैया गावनि सेर सेर आंखौबो आदा सेर खालामफायो आदै नांला दा फुदुंसै थादो नोंसोर दा ज' फैदो जों थांनोसै थादो बारा गोबाव दाख्लामसै साननिफ्रायनो खारख्लाय जाथारदों मिराया मोनखाजोब्बायानो जानांगौ दाहालागै जागोन दे मादै दे थालायदो फंबाय जों बिमा बिफा गोमाजानाय मावरिया गथ' क'क्राझाराव थायोब्लाबो बारा दाबायरायलाबाय क'क्राझारनि बारहावाया फरायग्राफोरनि थाखाय गोदोनि बायदि नंलानो मालाय MLA MCLA गिदिर थिकादार कन्ट्रेक्टार प्रफेसार लेक्सारारफोरनि फिसाजो फिसाला क'क्राझारनि बायजोआव दोनहरखाजोबनाय बोथोर गैयाब्लाबो फुजा मेला मिथिं दावथिं जाब्लाबो मालाय बिस्रा फरायनायाव जेबो नांस'आ जों बायदि गोरिब गुन्द्रा आरो गेजेर थाखोनि रायजो जाग्राफोरनि थाखायसो जारलाया आब' नंगौब्लाबो नङाब्लाबो गोजाननि बाथ्राखौ बारा खोनाखायो आं बेफोरनिफ्राय एरायनानै सोलिनो नाजागोन आब' गाव थिग थायोब्ला गुबुना मा खालामनो नों बारा दा सानसै आब' आं आंनि आथिङाव गसंनो नाजागोन थौदो दानो मोनाद्रायगोन मिरामोनावनो गासिबो रायज्लायनोसै बिसिनि अननाय मोनाबाथ' आं नोंखौ हारसिङै फोरोंनो हाखानाय नङामोन आगै फाग्ला र ओइ फाग्लि नायनो थसा लाबो खुगा गुवारा हख्रा हरथारलायबाय गावहा बेंगाखाय मालायखौ बेंगि नुदों बियो नायलांफै नाय दबायाव थसानै ओइ फाग्ला जांख्राव होद सानावबो फेख्रायनो थोआ मोनायावबो फेख्रायनो थोआ बोरैबा गङा हायख्लाबा बिगुरा जिगोन ओइ खाजय दहायनो सोरांबारा मोसौखौ खाफैनो थोरलांखाथारदोंमोन आङो दा मोनालायनासो खाफैथारबाय आरो मा खालामनानै थायो दाउ गोदानाय सावनायावनो मोनालायबायलै आमाय लावखार थेख्लायाबो मुफुर लोमजानाय न'आव थाहैबाय नालायब्रा हाखु दाखु दाजा मोसौफ्रा दंजोबो ना गैजोबा मोजाङै नाय गोरायैखा गदलाबायनानै मालायनि बारियाव हाबहैब्ला दाय नांलायगोन थसा मोजाङै सेरनानै हो नांदे खुगायानो माइकसो मोसौआ खारथेलायनोसो नागिरो आंलाय थसखौ मोजाङै सेरना होखादों मा थस सेरनाय जाखो मोब्ला मोब्लि फागा थुननायखौ नुवाखै नामा नाङियावसो सेरलाबायो दहाय जांख्रायाव दा मा जालाबाया खोमसि खोमला माखौ नुनानै फेख्रायलाबाया नोंखौ मोदोमनानैथ' फेख्रायसिनदों मोजांसो सोंदों ओरैनोबा मानदावला खाथार फाग्ला जांख्रावा
जानला मोनला दा बुंखा खाथियाव फैलाय टसजों देरसिन देना फैजागोन आंजों खारबा खारखा ओरैनोबा मोसौनि रागा जोबखायाखै बारसिन जागोनबो बिलिफां समाव एसे अर सुनो मोनाब्ला गोसोआ सोरांथारालै आदै आंहा एसे बिलिफाङाव अर सुयोब्ला न'खरखौबो स्रां नुयोलै आदै ओमफ्राय गोसोखौबो बोरैबा स्रां मोनथारो आङो आदै नङा होमबा बिमा आंनो नाङा मादै आं लोंखाया माइब्रानिसो गोदै एसे लोंदो बाजियाबो आं लोंखाया रानि आं बैसागु मागोफ्रावसो एसे लोङो लोङाबालाय खाजिखौनो जादो जागोन दिनै दे बैसागु साननानै एसे लोंब्लानो जायोमोन नाथाय बिलिफांबाथाय सामफ्रामबो बैसागुलै आदै आंना उफ खुगियासिलाय मानो नों खुगियासिल' ना मा जालायखो हा एफा गुदुंखौ दङ नामा खुगां खमरजोबा माखौ मिनिग्लाबला बायलायखो बेहालाय आलासि गोनाङावलाय मिनिखाथों रंजाखाथारथोंसै गाबोननिफ्राय सोरजों रंजानो मोनबावनो बेलाय दानि जुगाव जेबो नंला आदै गोजानाव थाब्लाबो खाथियाव थानाय बायदिसो दानोबा फन हरलायनाया दसेयानो थालायनाय नङा आद्रि अन्थावाथ' खामफ्रामारदों बोरो नायनो ओइ मिरा मा जाखो आलासि गोनाङावलाय माखौथो मिनिग्लाबला बायामोन आवसावलाय साहा फुदुंनानै हैदो सिख्ला मानसिया जौ लोंनायाव जिरायफानो नाङा आवबा बावदोंसो आब' नां दे आदै ओइ आब' साखौ नायदों नायाखै हाबाब हा गोसोआ हायाव दं जाखो ना अख्राङाव दं जाखोब्रा बेफोरनि गोसोआलाय हा गालिनानै खर' गावब्लाबायनायमोनब्ला मा जानांगौ जाखोमोनलाय आयै सौथुब्लाबो जेबो जाखाया बेहा दिनै गोसोआनो गां रज'खादों खराद्राय खाथार मानसियानो मावनोबाथाय मावनो हास्लाबलाया आथुरानो फिसाफोरनि थांखियाल' जाफुंथारथोंसै हा मा खालामनो थांनानै थानाय समाव मानसियानो बयबो दुखु दाहा लानांगौ जायो बोहैलांनाय दैजों नाव जावनो बैथानाङा आदै दावखोनानै थांनांगौब्लासो जयै बैथा हमनांगौ हानायमानि आंबो हिराखौ फोरोंनो नाजागोन हा बे फिसा सासेल'नि थाखाय आंनो गाराब्ला सोरनि सायाव गारबावनो आंलाय आरो बेसेबां खामायबावनो बिए पास जाबानो हाबाखौ होग्रोनोसै रिया आदै हाबाया जाखागोन जेब्ला दिनैनिफ्राय नोंखौबो बिहामजोखौनो लेंखानोसै जाया होमबा रिया आदै सोमोन्दोआ जेरैबो जाखायो मादै देनांब्लाबो आं नोंसोरखौ बिहाव बिखुनजो लेंखानांगोन गोसोफ्रा थिग थालायबानो जायो गावसिनि फरायनांगौ मावनांगौ खामानिखौल' मोजाङै फोजोबग्रोनानै लाथों मावनांगौ हाबाखौ बोथोरावनो मावनानै लायाब्ला इयुनाव गावसोरनो खस्थ' मोननांगोन आदै हा फिसा हिन्जावनि थाखायनो खामायखादों सोरनोथो खामायनानै बहा गारबावनो आंलाय आइ बाजिया ओंखाम उखैबाय खोमा मोनखाजोब्बायबालाय माथोबाव खुरदो दे हेलो हेल' आयै
आंनो 50,000 रां नांगौ। आयु मैयासो नोमफाया 10,000 रां हरदोंमोन दिनैलाय मानो नोंनो 50,000 रां नांबावगौ जाखो 10,000 थोआलै आयै 10,000 जों लंपेन्ट गांसेखौनो मोना। आं मिथिया नोंफाजों रायलाय नै बिफा बिखि फन हरदों नै रां नांबावगौनो बिकि औ हेल' माय सान औ बाबा मैया 10,000ल'सो हरदों दिनै 50,000 हरथारनांगोन गाबोन आंनि बार्थडे गोसोआव गैया नामा? आइ एम सरि माय सान नोमायाबो बावनासो दं खोमा नोंनि बार्थडेखौ रायखांथाराखै माथो जागोन दे डन्ट वारि दाहायनो लांफानानै हैगोन आं 50,000आनो थोगोनथ' थोगोन बाबा थोगोन आंना लोगोफ्राबो बुरजाथार थेवब्लाबो बेजोंनो थोब्ले माब्ले एडजास्ट खालामसिगोन आं थेंक इउ बाबा दोननोसै अके बाय दोनदो दे दोनथ'बाय आं गोदो बाहायनो मोनैखौ नोंनो बाहायदोलै फिसा खाफाल गोनांथार आंना फिसाया अन्थाव बाथाव फिसाफ्रा बेबादिसो जानांगौ अननायावनो अख्लाब जायाबानो जाबाय नोङो फिसाखौ बेबायदि थाखा फैसाजों अनबाय थायोब्ला देनां सामलायनो हानाय नङा नोङो गथ'नि थाखाय खामायाखैबा सोरनि थाखायथो खामायदों बेबादि दख'ना उद्रां गाननानै थाखा फैसाखौल' सानबाय थानो नाङा नों थां ओंखामफ्रा रेडि खालामहैदो आंहाबो एसे गोजानाव थांनांगौ थाबनो है हामालै आबा बेबायदि गारखु बुखुखौ दासो नोंगाव नाङा आंनो बेबायदि बाइकखौ क'क्राझार टाउनाव सालायबावो नामा लासिंसिं नाङा आंनो बेबायदि बाइकखौ गोदान नांगौ गय फायखारि दाउ फायखारिफ्रासो बेबायदि बाइकखौ सालायो गोदान नांगौ आंनो दिनैनो होगोनलै फिसा होगोन दिनै बिबा दिनैनो आं बहा मोनब्रबनांगौ जाखो रां बुथुमनो आंनोबोथ' सम नांगोन माबादि फिफा जाखो नोंलाय फिसानि थाखाय खामाखैबा सोरनि थाखायथो खामायदों गोदान बाइक गोदान लंपेन्ट गस्ला होनो हायाबा मानोथो क'क्राझार टाउनाव दोनहरा लासिंसिं मैगं फायखारिनि फिसाजोखौ नुवाखै स्कुटि सालायनानै कलेजाव थांनायखौ बाइक गोदान लंपेन्ट गस्ला गोदान होब्लानो जे लेखा फरायनो हायो बे नङालै बिमा गाननाय जोमनाय रंजानायजोंल' समखौ बारहोहरनानै मा जानो साखा खबनै बिनायावनो नोङो खर' गुदुं साखा खबब्रै बिबावबाथ' खर'आनो लान्थासो जागोन खोमा मास्टार गेगा ओंखाम जाहैदो बाबा नोंनो होआब्लालाय सोरनो होनो आंलाय दा हरहोगोन आं नोंल' मोजाङै फरायदो दिनै नांथारगौलै आंनो आं मिथिया मा ओंख्रि जाखो बेलाय ओंख्रियाबो बेल' नामा मैथास्रि बेल' ओंख्रिजों ओंखाम जानो हायो नामा सबायजों खुसिया गोरानजों दाउजों अनलाजों संनो थिननाया मा जाखो गुमैया जोगोनारजों ना गोरानजोंल' संनो थिननायखाय बेखौल' संनाय जादों मा जायोथाय बिहा मैथा बाथोनजों ओंखाम गोजां सोमजानानै देरबोनायखाय फिसालाखौबो गावबादि जाजानो लुबैबावो दानि मुगायाव मैथा बाथोनजों फिसा खांबावो नामा नुवाखै फिसाखौ देहाया माबादि रानलांजोबदों आद्रि आद्रिनो मैथास्रि बे हांसो बिदैया दैनि एवनानै लाबो नै बाबा बे ना खर'जोंनो जादो आं नोंनो दोनखादोंमोन ओइ আর কত দেরি লাগবো বানাওতে আধা ঘন্টা লাগবো আধা ঘন্টা আগে হব লাগে আমার প্রোগ্রাম আছে তাড়াতাড়ি কর এত লিজি ओ सफैबाय फै खनथाम खनब्रैयानो जाबाय फन खालामनाया
मोनामनायानो थानो हालाय लांला थाबैनो साफा खालामदो आं टाउनाव थांसै आदायाबो सफैखासिगोन बैथिं फेनेल खदाल बेलसा गासैबो दंखाजोबो मोजाङै साफा खालाम दे सिख्ला नायनो फैनाया माथो खिसो गारनो थिनखोलै मुगै सुगैनो खि गारनो थिनब्लाबो गारनो सां जानो थिनब्लाबो जानो सां होमब्लाबो बेबायदि मालखौ हगारजानाय नङा नै मावसेबो फान्थाया है थाबखौनो गवाब्रा जुथायालाय थै मासि दुखुनांथाव खि बेलाय लाथा लाथा मा जानानै खिनाय बेलाय अनलाजों मेवाइजों ना अनलाजों दाउजों औ नोंथां खाख्रेब माब्रै खबरफ्रालाय हाब दा बुंसै नोंथां बड'लेण्डआव बेबायदि सिख्ला नागिरनानै मोननाय नङा सोरगोनि अप्सरासो हाबाब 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 मा होनदों आरो नै जों दा रेस्टुरेन्टआव रुटि गुरलाब गुरलाब पुरि गुरलाब गुरलाब जानानैसो रायलायगासिनो दं खुगाजों खुगा नंगौ आरो नै कफि कापसेखौनो बे लोंलाय आं लोंलाय बे लोंलाय आं लोंलाय लोंगासिनो दं आथिं हेबलाय हेबलाय नंगौ आरो प्लेट मोनसेनि चाउमिन गोलाव गोलावखौ बिनि खुगा आंनि खुगा बिनि खुगा आंनि खुगा बोलायनानैसो जागासिनो दं आरोबाव सिनेमानि हिर'इन जानो गोसोथार नोंथाङा थाबैनो बिनि मुं आरो थंखौल' मोजां खिथाहरदो नोंथां नै आं खोन्थाहरगासिनो दङ बे टाउनजों फैनानै ओरै UN एकाडेमिजों हाबदो खोदोमथला मोननायनि एसे सिगां ओरै नोंथाङा लामा गोदानजों फैबानो जाबाय बे बिल्डिं समायना रमायना बिल्डिं नुनायानो औ बावनो जेरै बिल्डिं एरै सिख्ला हाब सलिड बुस्थु केमेरा लानानै ओंखारलांसिगोन आं नै फान्था गेलेया दोनबाय नोंथां दे थांगौ Hey! এইটো কি হৈছে হা টাইট কৰি দিম দেখ তো কি লল বলো তো আরে মাথা মাথা করো করো এইটো লাগাই দিম কলাটা লাগাই দিবে তাড়াতাড়ি আমার টাইম নষ্ট হবো এমনি আমার প্রোগ্রাম আছে বনাই দিম দেখ তো তাড়াতাড়ি লাগাই দিবি কিন্তু ইমান জলদি না হয় না ওই 2 দিন মান লাগবো ওই কি না হয় আপনি আসে নাই না হয় ইমান জলদি নহব তাড়াতাড়ি বানায় রাখবি কিন্তু হাল্লা করলে নহব পাঙা বস্তু আনি আর হাল্লা করে
आयै आंनो रां नांगौमोन 1000 हाबाब मानो एथ' बुरजा रां नांगौ जाखो सानफ्रामबो मा खालामो इस आयै नोंथ' मिथिगौ ना बे टाउननि बारहावाखौ माबायदि थाइसे थाइनै रांजों जेबोखौनो मोना देलाय फिसा नोंना बांद्रायबाय सानसेयाव खामायनायखौ सानसेयावनो जाग्रासो जाबाय ओइ नोंसोर बे खनागफा जायगायाव मा खालामदों नोंसोरखौ नोंसोरनि बिमा बिफाया कलेजाव बेबादि आड्डा मारिनोसो थिनहरदों नामा जिउआ मोनसे दावहाथिलि जेब्लाबो सांग्रां जा खैफोदनि समाव नोंसोरखौ रावबो रैखा खालामनो फैया बेफोरबादि गाननाय जोमनायजों नोंसोर गाव गावनि इयुन जिउखौ माबोरै दानानै लानो सानदों गावनि रैखाथिखौ गावसो खालामनांगौ गुबुना रावबो हाया गोसोआव लाखि मिथिबाय गावखौ मोनथिया सानदों बे एन्जर बुंगा बिदां सारा गावहा खोमसियावसो आदार नागिरनानै जाग्राखाय मेगना बिखायाव खुगाया अख्राङाव बुजायफ्ला बायदों मालायखौसो गोदै गोदैनो सोरगो रायजोनि हाथरखिखौ बुजायनाय बायदि मोनाखै बे दा फाग्लि खोनागोन बोराय मानसिखौनो बोरायहाय थां लान्जायाव दांनायहै अख्लाब जानोबा सोमसोम दसेखौ नेनो हा नामा रायजादों ओरैनोबा एन्जर बुंगा सारजों ओरैनोबा टेनसनखा अह आं थानायाव माखौ सिन्था खालामदों हरदो बरिया ए हाननोबो रोंबावलाना ओहो वाव मादि जागोन नोंसोरजों ओइ नालाय सेलमेनखौनो बायदिखा हिरोफ्रा लेंहर नामा ओइ मिस्टार ओरै फैलाय नाङा नोंथां थांनाङा दुंखांनाय मोसौ दामब्रिनि फालोआव लावखार दाजाहै र' आं थांनि ओइ नों नङा माराम खानायखौ नाङा जोंनो जोंख्लाबनायखौसो नांगौ मा बे कलेजाव आं नोंसोरजों बेबायदि खालामजानो फैयाखै मोजां गियान मोजां सोलोंथाइ लानोसो फैदों कलेजा गंसे सोलोंथाइनि मन्दिरसो नोंसोर बायदि गाननाय जोमनाय फाव फेशन दिन्थिनायनि जायगा नङा हायना ओइ बोरै जाखो माथो बोरमा खालामनो नागिरनाया मोसासो ओंखारबाय बिनि खिथेरखौ नागारा आं दोखो दोखो सागं साग्लिबाय थाबालाय बबे लाफा मैद्रु बिलाय गेब्लेयालाय
आया माबायदि ननसेन्स सुइपार बेलाय सोरखौ नांगौ होनदों ओइ सोरखौ नांगौ बुंदों खुलुमबाय आं जे बड'सानि फंबाय के बड'सा मोनसे बर' सावथुननि हिर'इन नांगौ जादों नों माथो हिर'इन जानो गोसोथारनो सोर बुङा आंहा सिनेमा थिनेमाजों जेबो सोमोन्दो गैया आदायासो सिनेमानि फाग्ला नाथाय दासिमबो सिनेमा बानायग्राखौनो लोगो मोनफेराखै र' आं आदाखौ लिंहरनि One, two, आदा आदा 3, 4, 5, 6. सिनेमा बानायग्रा जे बड'सानि फंबाय के बड'सा फैदों नै हिर' नांगौनो मडेल बुथुमदों हा जे बड'सानि फंबाय के बड'सा सिनेमानि मडेल नागिरदों थां लिंनांलाय थां हे गसाइ नों बहा दं आंनि बेसेबांबा गोबावनिफ्राय सानैया दिनैसो जाफुंसिगोन हे सोर फैदो सिङाव फैदो ओरै बेनो आदाया बोलोगोरा बुख्रुबग्रा ब्रह्म आदा बेनो बर'नि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि जे बड'सानि फंबाय के बड'साया गोजोन्थों खुलुमबाय जै जाथों जे बड'सानि फंबाय के बड'सा नोंथांनि आगानजों जोंनि न'खौ गोथार खालामथोंसै नोंथांनि आफाखिया आंनि खर'नि बहरम जाथोंसै थाबै नोंथाङा आंनि स्क्रिन टेस्ट खालामदो जायो दा बादियाव आं हिर' जानायमोनब्ला दे है थाबनो खालाम मोनदों स्क्रिन टेस्ट खालामथारदो आयै दा बादियाव आं हिर' जानांगौबा है आयु है हामालाय है आंलाय आंनो मडेल चेनेल नांगौलाय आंखौ मा जाखो आदा मा जाखो आंनो मडेल चेनेल नांथारलाय आं गस्ला मेला थादों मा जाखो हा है दा बादियाव आं हिर' जानोब्ला ओरै होथारबावगोन दे है
दाबुसै आदा दाबुसै বজং বলে কি जिराय सार जिराय मेनेजार मोजाङै मोजां सोलिगासिनो दंना इन्डास्ट्रि औ सार दासान्दि इन्डास्ट्रिया मोजाङै सोलिगासिनो दे दं दे थौ एसे नायनानै फैनो जागोन सार ओरै थां ओइ सलाय नाङासलै नै फैगौ दावरायफ्रा वा वा ओइ जारोमोन बा बेखौलाय मानो गानबावखो गानाबाबो जाबायमोन ना ए जोहोलावफ्रा दिनैसो नुसनदों दख'ना गाननानै फाफ्लिजों हुब्लिलांबाबो नायसनिया दिनैसो बिदि ड्रेस गाननायखाय नायसनबाय महर फुलानखौ मैहुर खालामनो नै जोंनाबो दङ इसोर मोखांफोरानो माथो नायथावथारा खय खरिजोब दा बिसनासायाव गोदो सिमां रायजोआव जोंनि बडिजों श्रीदेबिमोननि आरो मानरै रेक्सिमोननि मोखांजों दाजाबनानै बैसाङाव खांग्रां खुग्लुब उन्दुनानै बैसाङाव बायाबानो जाबाय बिनि फाल्थु फैदों बिसोरजों लोगो लानांसिगोनलै जोंहा फाग्लिफ्रा लाइमोन बैसोआव आगान होजेननायथ' महरफ्रा समायाब्लाबो सेंग्राफोरनि गोसोखौ बोनो हाद्रायै जायाखै नायलाय दानि जुगाव बोरमा मेन्दायासो बिजाब फरायो नायहरलाय हनै बोरमा मेन्दानि आखाया बेसेबा बुरजा लेखा फरायनो नङाहाय गान्दुलानोसो लेखा बायदों लिंहरबानो जायोना जोंना गान्दुआव खाथि मोना उन्दुबा अख्रां सानि जोमायाव उन्दुनो बायदि मोनगोन आलो आलो सेबु सेबु आलो आलो हाय मोसा हाय हाय मोसा हाय हाय मोसा हाय हाय बोरमा गामिनि बोरमाया लेखा फरायो टाउननि एम्बु बंग्लिफ्रा सारा बोसोर बैसाग दाननि अखा हादैजों एबं गाबनानै टाउननि बोराय सेंग्राफोरखौ आयना सारफाव बारथिंबायो ओइ मिस्टार बोरमा मेन्दा गामि नङा बेयो टाउनसो गामिनिखायनोथ' लेखा बायदों टाउननि एम्बु बंग्लिफ्रा जिगुर गुस्लाय लान्थिसो जाजोबसै खर' मेग्रेमनानै नायनो हायाब्ला मेगन मेसेबनानै थगन थुनानै थाबायब्लानो जाबाय इसोर दा बायदियाव नोंसोर बायदि जिगुर गुस्लायनाय सिख्लाफ्रा खारसन फैब्लाबो नांथ्रालै आंनो नांगौबा बांखाना हिन्जावखौनो हाबा लागोनलै आं नोंसोर बायदि थाफ्लि बुद्रां सेंग्रानो बांखानाया हिन्जावा साबद्रायबावोसो क'क्राझार टाउननि नेपाल हटेलनि दरखं मोखाङाव उन्दुनानै थाग्रा सैमा दादुरि मेगन खानियासो खारसनहैगोन नोंसिनाव नोंसोरखौ जोंबो नांखाया थाइबा थाइहां बारबा बारहां सिख्लाफोरनि खुगाया हां फैदो जोंनोबो नांखाया नोंसोरखौ बोरैथो सौग्राव फैयोब्रा बेबायदि खुजाथ्रानो जाब्रां फायलिफ्रालाय
ओइ सिफुं नोंथां नाय मा बुस्थु मोनब्रा बिलाय बिदि गोदोनानै थास्लायस्लाय जोंबो बेफोरखौनो रिफाइन खालामनानै बेफोरजोंनो मावनानै जाब्ला खम फैसा खामायगौमोन औ बेफोरजों खामायनानै जों फैसा मोनोब्ला महरगिरिफोरनो थाखा राननायाव इजि जागौना गोरलै जाथारगौ आरो नाहरनाय हनै बे मा बुस्थु बिलाय बेथ' जिसिबिसो हाब नांगौ बुस्थुखौनो मोनबायलै सयथि नायलाय नोंथां जोंनि 1.5 लाख सिनेमायाव बेनो ख्रें जागोन जागोन थां जागोन सालायनायावथ' आं दं गोदो उन्दैनिफ्रायनो मैसो गारि सालायनानै देरबोखानायसो आङो र' बे जिसिबि थारालाय माथो बेखौलाय मेसिनासो सालायो ओइ हागोनफा नोंथाङा हाया जायो नामा ओइ स्कुला रावजोंल' जानाय नङालै रोंनांगोनबो नोंथाङा बावल' थाथ' गराय बादिसो जागोन बे गाखोनो हाब दग्राबो दंखालायो माथो फुरा राउन्ड खालायनो हागोनलै नोंथां मालाया मा बाहाय जों बेखौनो बाहायगोन ना नोंथां स्टार होनोसैबो सिन्था गैया जागोन सोर गारि स्टारखौ सिखावबाय मा रासि लानानै जोनोम जाफैखोब्रा आंलाय बे जुगावलाय मा बुजायनायल' जाथारखोब्रा आंलाय आइदै फाफिया फाग्ला बोरायाखौ मा मैगं फाननाय जाखो बेलाय माखौ नाहरखोब्रा माबारखौलाय मैगङा हा गोबाव जाबाय मा जानोब्रा जाबाय आदा जल बदा मैगं फायखारिफोरजोंलाय हैद सोरखौ नायनो बायदि मोनदों नोंलाय आंनि फिसाजोसोलै बाराबा मेगना एक्ल' जागोनबो मा होनलांखो बोरायालाय बे थांनाय सिख्लाफ्रा गावनि फिसाजोनो नंगौसे माथो गावबादिखौ नुग्राङा बोराया फिसा जानो गैग्राङा साफ्रोमबो एखे दायसिबसो दिनै सेरसेखौनो बारा मोनबोबायलै साला हे सोर गाबोन जाहाथे बेनिफ्राय गुसुं गुसुंसिन गाननायफोरखौनो लोगो मोनबावथोंलै साला मैगंफोरखौ सेरबासो बारा मोनलाङोलै खोमा मेगना सेरावसो नायखो ना लामानि थाबायलांनाय सिख्लाफोरखौसो नाहरखो बोरो सिखार बोरायलायनानैनो माखौबासो नाहरदों गाननायफ्राबो लाजिनो रोंला नालाय फाग्लि दावज्रोमफ्रा बोराय सेंग्रा गासिबो फाग्ला खालामजोबसिगोन बिसोर सोर सोर बिमा बिफाया जोनोम होबाय बायो बिसोरखौ बेफोरबायदि हौवाखौ मैगं फाननायाव फज' जालाहाय लाबनिख्रुइ लससो बांसिन बानायो मा बाजै माखौ रागा जोंखो ना बोराया फैसा लाना खारलायबाय रां खावनायानो जाबाय हनै बै सिख्ला थग्रोनफोरखौ नाहरबायनानै खांख्रिखला बारा सुनानै हरनायानो सेंग्रा गोरलैया बोरायाबा सिख्लाफोर नायनानै मैगंखौ बुरजा सुनानै हरबाय नोंबो सेंग्राफोर नायनानै बुरजा सुनानै हरदोब्रा बाजै
ओइ गथ'फोर मा खालामदों नोंसोरलाय क्लास गैया नोंस्रा सिगारेट सोबनो जौ लोंनो ड्राग्स जानो थाखाय बिमा बिफाया नोंसोरनो रां हराखै नोंसोरखौ लेखा फोरोंनानै मोजां गियान लाहोनानै साफा साफा देरहासार गियानि सुबुं जाहोनो थाखायसो रां खरसा खालामदों ओइ गथ'फोर मानसिनि जिउआ दान्दिसेनि थाखायल' बे दान्दिसे समावनो मुलुगाव मोजां खामानि मावनानै दिन्थिलांनो नाजानांगौ सम थानायावनो गावखौ फोसाबनानै लाखा नङाब्ला इयुनाव उनदाहा खालामब्लाबो बारग'लांनाय समखौ मोनफिननाय नङा जाय समनि बेसेनखौ बुजिया बिनि जिउआ जेबो गैया उन्दुलांनाय गराय बादिसो बे फाग्लि थाम्फैया मा ब्रें ब्रें गाबलांलाबायखो गावबा गोदै सिख्लायाव ओरै बिथिंलाय हरै बिथिंलाय गेसाव गोफोन नागिरलाबायग्रासोमोन खोमा जानो हागौ कलेजनि मेडाम मालाय मा जानो जोंथ' बिमा बिफानि थाखाजोंसो जादों लोंदों बेहालाय मा खरस जादों जोंथ' बिनि थाखाजों जायाखैना ओम बाबा भलेनाथ ओम जा एसे निसा नांदोंमोन बेबो स्रां थांजोब्बाय थौदोलै होमबा फाग्ला बाबानि उखुन्दैखौनो सोबहैनोसै थौ थौदो हेलौ बहा दं हेलौ मा बावबाय नामाब्रा मेडाम दहाय रायनाया थोआखै नामा नोंनि जायाखैलै जों बिमा बिफानिसो जादों मा गोदाव सोराव बक्सला हरखोब्रा सोरखौ नुदों आं बिकिसो बिकि मा खबर नोंथां मा बहा दं थाबैनो फैदो रेडि जाखाजोब्बाय मा बहा थांदो मा रेडि बार्थडेआब्रा आंना हायना मोनायाव फैगासिनो दंथ' मा बार फैदो बार्थडे नों बार्थडेआ दिनैमोन ना ओरैनो सबाय ओंख्रिखा आरो खुसुं बेदरबाव जायगाखौ मिथिखाबाय दा जायगायालाय नों रुमावनो जाखागोन नङालाय नार्जारि हटेलावसो थाब फैदो दोनथ'बाय आं नार्जारि हटेलावसो थांगौ थांबाय फैदो बुरबाव फिसा
फिसा सैमा फिसा गारिखौ सालायनो रोंना रोङा नोंलाय जौ लोंनानै गारि सालायनो लागायनांगौ लागायनांगौ सैमा फिसा फिसाखौ साफा लखांग्रा जाबाय एसेनोसै बाइकजों थैलाय जौजों थैलाय जागासिनो दङ लागायमारसै जेन'बा जागायनोसै लागायनि ओइथ' होसोलायबाय थाखो होसो आंनि आंनि साबिया बै हिरोखौ लाबा मोनसे खालामनाया मा जाखो आंनि साबिखौ मोनाखै बै हिरोखौ लाबा मैद्रु खालामनाया बावबाय नामा Bye. Good night. Bye bye. Bye. Good night. ओइ मेहेर आं गाबोन संगोन दिनै नों संदोब्रा आं दसे फरायबावनोसै बिजाब गोदानखौ नायनोलां दे आं संहैसै दिनै फरायब्लाबो गोसोआव थाया जाथारदोंलै आंहा दहाय लाबोनाय जिंखाखौनो हायनोसैलां जाया होमबा जायो ना गोरान मानैसो गारसनबानो जायोना दे जागोन दे लाइमोन बैसोआव गोरबोनि अनलायनायखौ होनो बर' समाजाव मा जायगा दं मा मुं होनोमोनलाय हिरा बुहुमनि बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन अन्थाइ हिरा We're sorry, the number you have dialed is not in service at this time. थैबाय बबेनि बारा बबेथिं बारबोखोलै बे हर गेजेराव सेंग्राफोरनि रुमाव बेबायदि ड्रेसजों हाबफैनायखौ सोरबा नुसननांगौबा जोंहासो बिगुर जिगोनलै थैथोंबो मा खालामबावनोब्रा हरबो जाबाय बोरै होखारबावनो सोरनो खिन्थाहैबावनो गोदान हादान जोंथ' रावखौबो सिनाया बहाबा लोंनानै फैदों होनब्लाबो जोंखौ फोथायखानाय नङा जोंखौसो गुबुन साननानै बुलाबायब्ला मा खालामबावनोब्रा बारा दावराव दा खालामसै रावनोबो खोन्थाहैला दिनै बावनो उन्दुथोंसै गाबोन सोरां मा जायो नायनोसै नों बे सेन्देलखौल' फुनानै होदो फुथ'बानो जाबाय आया मा मोनामखो ओंखामासो खामबाय नामा जाला दिनै जाला
बेफोरबायदि ड्रेसखौ मानो गाननांगौब्रा दख'ना गानबा मा जायो जोंबो बुजियो हौवाफोरनि गोसोखौ सिख्लाफ्रा मा ड्रेस गाननायखौ लुबैयो नोंसिनि लुबैसुला आखुनि थाखायनो दिनै बिमा फिसानि फारागथिया बहा थाखो लुबैसुला हौवाफ्रा लुबैसुला आखुनि मा बुंदों नोंलाय मालायफ्रा अख्राङाव रायजो जानायनि सिमां नुबाय नाथाय जोंनि समाजा गाननाय जोमनायखौनो लानानै दिनैसिमबो दावराव दावसि नों बादि गानग्रा जोमग्रा सिख्लाखौ जोंनि समाजा मुगैयो हायना बर'नि दख'ना गाननानैथ' देलायनो हायो गावखौ सिमा दिन्थिनो हायो नुवाखै केबिनेट मन्थ्रियानो दख'ना गाननानै सारा बुहुमखौनो गिदिङो बादायलायनाय मुगायाव रावबो जेननानै थायाखै जायनो दिन्थिनो हायो बेनो देरहानाय जेननानै थानाय माने दैखरनि एम्बु जाखांबोनाय गोदान हौवाफ्रा सेक्सि ड्रेस गाननानै गावसोरखौ खुदै गहोनो हानाय हिन्जावफोरखौसो हाबा खालामो नाथाय बिसोरनि केरेक्टारखौ नङा बिसोरनि देहाखौसो हाबा खालामो टाउनावसो बिदि सोलियो गामियाव नङा दानि समाजनि बारहावाखौ नोंसोर बायदि सिख्लायानो गाज्रि खालामदों सिख्लाफ्राल' नङा हौवाफ्राबो मोनथिसेयावबो मानो बेफोरबायदि गाननाय जोमनायजों फेग्रा बेसादजों मानो सन्देर जाखो The number you have dialed is not in service at this time. मीरा आं नोंनि फन हमनो हायैखौ जेबो सानाखैथ' बिफां लाइफांनि सोमखोर बिलाइया ज्रय सिरिब्लाबो दैज्लां बोथोर सफैब्लानो समायना सोमखोर बिबार बिलाइजों गोमानाय लाइमोन मुस्रिखौ मोनफिनो नाथाय लाइमोन सिख्ला बैसोआ बोरैबा गादलिनफ्लांबाथाय जाखांफिननो गोब्राब जायो मोजां मोनलायनाया अननायनि बेन्दोंजों खाजादोंब्लाबो नंखाय गोरोन्थियावनो जनो गोरलै मेगना गोजान जाब्लादि गोसोआबो गोजान जायो नाथाय सिख्लाफोरनि गोसोखौ बोरै हमनो हानो
बिबार बारियाव आजोला गोसोखौ जंखायनाया थानो हाया दलरै बावनो हाया सिरिया थानो हाया दलरै बावनो हाया सिरियै लाइमोन बैसोआवनि जावरिखाङो सेंग्रा बैसो आंनि गोदौखाङो लाइमोन बैसो जोंनि जावरिखाङो सिख्ला बैसो जोंनि गोदौखाङो बै हाजोनि लांदां बिखायाव दुफावनो जोमैया गुदुं फैयोब्ला बिबारि एमाव लाजि गुसु नोंनि मेगनाव गुरै गुस्ति सानैरै रेदें आसिदिनिरै बायदि बायदि साननानै मिनियो आं सिरियै आमोननिबो सिरि सिरि गेलेफैयो बायदि बायदि मोथो मोथो जाखांफैयो हाय मिस्टार हिरा नोंनि गेवलांनाय महराव आं गबबाय आंनो नांगौ नोंनि बिखानि दुंहाव हां बाय हरसेमानि डिस्टार्ब खालामबाय आरो नोंनो नांगौ आंनि बिखानि दुंहाव हां लामानि हाद्रिया हायना गुन्द्रा जानानै जोंनि सोलेराव नांफैब्ला नों मा खालामनो नाहरलाय हनै बिबारनि देन्थायाव बिलाइयानो गैया बिलाइ गैयै देन्थानि बिबारा जेबो बेसेन गैया नङा नङा आंनि गोसोनि साननायखौसो नोंनो फोरमायदों नोंलाय आंखौ माबायदि नोजोरजों नायबोदों बेनोथ' फिननाय खन्थाइगिरिनि रावखौ नोङो सोर फोरोङा देंखोगिरिनि गारांखौ नोंलाय सोरनिफ्रायथो मोना खाना खुरजा लेंग्रानि सेरजानि राङियाव मिरा नुहुराखै हाजोनि लांदां बिखायाव दुफावलु जोमैया माबायदि खुदुमफैदों लांदां बिलाइनि मान्दार बिबारा जेबो बेसेन गैया बोथोरनि दाउ खौवौखौसो बरायनो बारफबबायो जेरै टाउननि सिख्लाफ्रा नोंसोर बायदि सेंग्राफोरजों हायजाब हायजाब बेरायफायो सरि रियेलि आइ एम सरि नोंनि खौरांखौ समाव लानो हायाखै नाथाय नों साननाय बादि रावबो सिख्लाजों आं बेरायाखै
गोरबोनि फानजारियाव जोबथेनानै दोननाय सिमाङा फानजारि सौसिनानै बिरग'लाङोब्ला आं मा गोसो लानानै थांनानै थानो आंनि गोसो गोरबोखौ नोंनोनो होखाबाय नों फोथाय आंबो सासे मानसिसो आं बेरे सिख्रि नङा बारनि बाथाम बिबारनि बिदै सोबनो रमान्टिक बैसोआ सम सम सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायो मानोबा आंनि गोसोआ गिखांनाय फैदों गावखौनो गाव फोथायनो गोब्राब मोनदों नों मानो गावखौ लोरबां खालामदों फैदो थांदिनि फंबायखौ फोरोंनायावबा मालायनिफ्राय रांखावरि लायै लायै फोरोङो गावहाबा बा गाननाय जोमनायफ्रा गोदान गोदान मा होनदों नों फंबाय रां रुफा धोन सम्पतिनि थाखाय आं गलाम जानो हागौ नाथाय आं गाननाय जोमनाय आरो गोसोनि गलाम नङा मा बुंफ्लांखोलै आं ओइ बेखौ लांफैबाव हामबायलै माबार ओंखारबोदो मा फिसालाखौ नायनो थांनाया माबा फेसन श'आव थांनायफोर बायदि मोनदों नामा ओरैनोबा महरा समाया समाया जादों थांनो ओंखारनाय समाव आरजाथारि बाथ्रा दा बुंदों आंखौ टाउननि मानसिफोरखौ देलायसो गारो होननाया माथो नंमारगौसो आरो नोंनाथ' एसे बाराबावसो गामियाव थाबा देलायनो गाननो जोमनो मोना नामा देलायाबाबो गामिखौ फानि होननानै बासिजायो बा फिसालाखौ नायनोसो ना बहाबा फेसन श' बादायनोसो थांनो नागिरखो टाउनाव थांबा बेफोरबायदि ड्रेसखौ गाननांगौ मुगै सुगै सिख्ला गोरलैसो सानबाय नामा गावखौनो गाव आयनायाव नुदोंना नुवाखै लासिं सिं बेबायदि गाननायखौ नुनानै गामिनि मानसिफ्रा मा साननांगौ गामिनि मानसिफ्रालाय माखौथो मोजां बुंफेरो गामियाव हाबा जाफैनायखाय देलायनो मोना नामा आङो गामि गफानि बिबारि मोनबारिमोन बादि नङा आं दख'ना गाननानै टाउनाव थांनो मोजां खामानियाव थांनायाव मावजि गोसोम जानानै लामा दाबारस' आंखौ इस मा जाखो सिबिलाय हिन्जावफोरनि थाखायनो गोरोन्थिसो जाबाय दाननोनो हायो ना खोमोननोनो हायो सि नंमारगौसो नाख्लायनो बोखोनो फोजोबनो होनबा हिन्जावफोरानो गोहोगोराजोब बिसोरनो दुर्गा बिसोरनो कालि बिसोरनो सरस्वती बेबादि बाथ्रा बुंनाया नंमारगौसो मा खालामबावनो दे आंलाय खोमोरा बाखि जाबावगोन बियो दानि एडुकेशन मिनिस्टारा जेबायदि सिरियास लादों एसे गोरोन्थिबाथाय डाइरेक्ट सासपेनसन
ओइ मेडाममोन थांसै बर' हारिनि समाज सिबियारि बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिग्रा गुफुर हायलो हायलो खावलाय फावदुद फावदुद समायना सिख्लाफ्रा क'क्राझार टाउननि रिथि रिथा मोब्लिबनि सोराङाव बेरायथिङोलै गोख्रों जाखा गावबागाव फिसायखौ नोजोर होखा बोराय सेंग्रा बोरैबा आस्लि बिस्लि सौरावफ्लांनांगौब्ला ओंखाम उखैया दै गाङा हर सान न' बां मिथिलायै थागोमालाबायग्रा जागोनबोलै आरो बिनि सायाव बिसिफ्रा आवलुरि आरो महर जामख्रंनायल' जाबावथोंसै साबद्रायथारबाय आरो मा आथिं आखाइ गोनां गां राखानाय आइजें ओंखारखानाय हौवाखौलाय सोर बुजायनो हानो बुजाबा बुजाथों लाजि फोनांबा फोनांजाथों जों हिनजावफोरनि बुंनायखौलाय सोर खोनासंसै गोब्रामलाबायनायसो जायो आंना फिसाया बिदिखौ नुबाथाय गोजाननिफ्रायनो मेगन मोसेबखायो मालाय बायदि नङाहाय आंना फिसाया अन्थाव बाथाव बामबाय थाथावथाव दद्रद्र सादा सिदाथार सादा सिदा जलबदा हौवाफोरनासो सिं सिं रासिन नुनायाव नोरोम आथिङाव खोरोम बिसोरनो सिफायसिनो धोरोम बोरायसिन हारांफुरसिन गारि साबिखौनो बावबायलै आहा अफिसाव दे मेडाममोना थांग्रोदो नोंसोर औ दे जों थांग्रोनोसै समायना सिख्लाफ्रा क'क्राझार टाउननि रिथि रिथा मोब्लिबनि सोराङाव बेरायथिङोलै गोख्रों जाखा गावबागाव फिसायखौ नोजोर होखा दासिमबो उन्दुवाखै नोङो सोरखौथो नेबाय थाखो दिनैलाय मानोथो हरथ'बोखो फिसालाखौ नायनाया जुथा खुलायनो हालायि बहाथो मेंहाबबोखो ओंखाम जाया दै लोङा मानोथो बिसना लागोरखो जायनि आखायाव रां रुफा दङ बिसोरहा गोमो गोथां रंजानायनिबो जायगा दं न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बेसेबांदि खामानि मावनांगौ जानानै फैयो नोंलाय बहा नुजोबनो बिदिनो उन्दुनोसै लंपेन्ट गस्ला गानस्लायला सोरनि बिसनायाव उन्दुनाय बायदि मोन्दों नोंलाय आं जेरावखि उन्दुआ उन्दुदो आंहा दिनै हारसिं उन्दुनोसै गाबोनफोर रायलाय दहाय बिजित बुंनाय बियादासो आंनि फिसायनावबो नाङाखैथ' हे इसोर नोंमारगौब्ला आं मा खालामनो फिसाखौ लानानैनो खाफाल हमनांदों आरो बिफायाबो फिसालानि गोरोन्थिखौ निमाहा होजायो बिफानि आखलखौ सोर निमाहा होनो बोरायसिन आखलाबो गाज्रिसिन जालांदों
नै साहाया बिफा साहाखौ नोंसो लाबोनांलायनाय मैनाथिया बहा थांदों मैनाथि लाबोबाल' साहाया गोदै गोथाव जायो नामा मा बुंनाय जाखो बेलाय बेराफुंजानि फुङावनो ओंखारलांनाय मानसिया हर गेजेर नांबासो न'आव हाबफैनाय मा आखल जाखो बेलाय मेगना नोंहाल' दं बुहुमनि बयबो खाना खानि जाजोब्बाय नों आंखौल' थगायनो हागोन सिख्रि मानसिखौ नङा नोंनि फालांगि खालामनानै थाखा खामायनाया गारजोबदो नांगौबा आंनि साख्रिनि बेथनजोंनो खुनुरुखुम जालांगोन संसाराल' गोजोन जाथोंसै नोंनि गरसे गरनै रांजों आंनि संसारा सोलिया दानि मुगायाव संसारखौ सोलिलांनांगौब्ला लाख लाख रांनि गोनांथि दङ नुवाखैबा मानो दानसेयावनो बेसेबां रां हरनांगौ गथ'नि गोजौ सोलोंथाइ बायनायाव लाख लाख रांनि खरस गावखौ सोखो मोखो दिन्थिनो थांलाय फैलायनि थाखाय गारि मटर बायनायाव बेसेबां रां नांगौ दिल्ली मुम्बाइ आमेरिका लन्डन बेरायहैनो दानिफ्रायनो रां खामायखायाबा बोरै जानो आमेरिका लन्डन बेरायहैनो ना गोदान गोदान सिख्लाफोरखौ गारियाव दैथिंनो रां खामायनो गोथार गोसोजों खामायनाय राङासो मोजां खामानियाव बाहायजायो सिखाव गोसोजों खामायनाय रां रुफा धन सम्पथिया बिसि फिसायनि अनलायनायनि गोजोन संसारखौसो सिफायो खोमसि लामाथिं दैदेनलाङो गोगो गोजाम समाजा गुबुंले जायो दोन नोंनि गोगो गोजाम समाजा बेराफुंजानि खर' गुदुं दा खालामनांगौ जायनि आखायाव रां रुफा गैया बिस्रा रंजानायनिबो खाबु गैया रां खामायगोन गोसोबादि रंजागोन थां खबर लायो ओंखामा जाखोना जादिया नै गुमै बे साननैसोआ गामियाव दाउखा गाबनाया बारा जाथारदोंलै गामियाव सुवा सुथिया दंमारो नङाबा खर' सुबाव मोनलायनाय दाउखा दंलिया बेरेफुंजानि गा गा मानो गाबथिंबायदों मा होनदों जाब्ला लोंब्ला मालायनि न'आव नंबां जाबां बाथ्रा रायलायनो थाखाय मोजां मोनालै आं बिदाव रागा जोङो दाउखाखौ होसोनानै गुदनो सिमब्रै हैबानो जाबायना खमरा दंब्ला सैथो बाथ्राखौ बुङोबा मानो रागा जोङो गुमै बेनिखायनो खोन्थानो बायोलां आंना मुङा जेरै थब्ला बाथ्राफ्राबो बिदिनो ब्ला ब्ला गेदा गेदिखौ आं बुंनो रोङालै गुमै हा बेफोरबादिनि थाखायनो नोंसोरबादिजों लोंफानो जाफानो बायो आङो हा मानो इसिबां मेगन गोसा फालो नोंसोरलाय सोर गुमै आंखौ बिदि दासानथारलै थाब नांगोन सयथिबो गुमै आंलाय मानो मालायखौ मेगन सानो मानसिफोर बुंनायखायसो नोंनो खोन्थानो नागिरदों बेफोरबादि गेसाव गोफोन रायलायग्रा जायगायाव आं नोंसोरजों लोंफायालै लों नोंसोर बाथ्राया नंमारगौलै ओंखायनो आदाया सिखारना थांबाय अरनि खाथियाव लाहाखौ दोनोबा आवलिखागोन मानसिसोलै बेबो आरो सेंग्रा सिख्लाबावसो मोदायफ्रानो खथ' हालाय हाफाय जानाङो बे गुमैया थाखा फैसा थानायखाय बारग'गोन नंदों फोरमान मोनब्लानो गवालै माहाजोनबाबो लोंदो दे जोंहा बे एसेखौ लों हाब मादैया बिजामादैखौ नायनो फैलायबाय नामाब्रा आंलाय बिजामादैखौलाय मानो नायग्रांबायनोसै मालाय क'क्राझारावसो दंहैयो आंलाय माथो दानिसो हाबफैनालायनाय सोरबा सिख्लाजों खरमसो बिफां सायायाव रायलायबाय थानायसो नुदोंसै आंलाय गाज्रि दामलै मादै न'आवबो जानो हागौ आंना मेगन थाइनाया सम सम थगायो मानो गाज्रि मोननो फैमारदोंब्ला मिराया गावनो दानो खारबोलायगोन थब्ला सोरनि सुवा सुथिनि खोथाखौ बुंदों बाथ्रायाथ' जोंनि बरादा बबेबा थिंजायसो बारलांनो हमबाय नामालै मिरा बिमा मा जादों हनै थब्लाया बिसिनाव जौ लोंनाय समाव फुजा होखांनानै माबा गामियाव सुवा सुथि दं होननानै माबा दाउखा गा गा गाबलाबायदोंनो दा बेफोरखौनो जानला मोनला होनलागासिनो दं दाउखाया आदार नागिरनानै गाबब्लाबो गामियाव सुवा सुथि थानाय जायो सोरनि राव जाखो हनै थब्लामोनहा आंखौसो थांखिनानै बुंनाय बादि जाथारदों
आं बारा मोजां मोनथ्राखसै गोसोखौ मालायनि मोजां नुब्ला मेगन गोसाफ्रा मेगन साखायो हिराबो फैदोंनो नंगौना नङाथाय नोंनो सोर खोन्थाया आइ दासो लामायाव मिरासा खोन्थादों हिराया आंलाय माथो फैगोनखौ खोन्थाहराखै नायनायबानो जाबाय नंगौना नङाथाय सोरबा हाफेन गानलायनाय सिख्लाबो फैफादोंनो माखौ मिनिलायबाय थाखो ओंखामा जाबायमोन फैदो मीरा ओइ मीरा मोजां मोननाया जोबोद गोरलै नाथाय मोजां मोननायखौ फोथांना लाखिनायासो जोबोद गोब्राब नों जायखौ नुनानै गोसो बायदों नाथाय बिदि नङा नोंनि फंसे राव खोनाबानो गोसोआ सुग्लायो नों फोथाय आंनि मेगनाव नों जेब्ला मोसाफैयो गोसोआ रंजानायजों अख्राङाव उरायलाङो नों आंखौ थगायनानै फोथायहोनो हागोन नाथाय सैथोखौ नङा खुगायाव मिनिस्लुब्लाबो गोरबोआव सैथोनि हाबहाबनाय जिलिरजों नोंनि बिखायाव गाराय जानानै थालांगोन आं नोंखौ मा राहायै फोथायहोनो हाबावनो दे नोंनो देरहादो आं जेनबाय समजों जुजिनानै देरहानांगौआ समजोंनो लामा ससेयाव थगायजायोब्ला आइ आफा आरो नोम्ब'नि रादाय होनायनि ओंथिया बहा थाखो आं नोंखौ फोथायनोनो गोब्राब मोनबाय फोथायाबा था आहा आंनि बुंनांगौखौ बुंबाय फैमाल मिजिंनि दाहायाव लाजिनायजोंनो आंनि गोसोआ लरहायलांबाय आब' हिरा आगै नुबाय मा जाखो नोंखौ आं सिगाङावनो बुंखादोंमोन क'क्राझारनि बारहावाया मोजां नङा होननानै बेफोरबायदि गानग्रा जोमग्रा सिख्लाफोरखौ मानो लाबोनांगौ आब' आंबो लाबोनो गोसो गैयामोन लाबोनो गोसो गैयाब्ला माबोरैथो फैफानो मोनखो मीराखौ मा होननानै बुरखायबावनो आदै मादैमोनहाबो मिन्थिखासिगोन जोंनि सायाव बिसिनि फोथायनाया गोमालाङोब्ला नोंनि फरायनायनि लामायाबो गोथेगोन सम थानायावनो मीराखौ मा होननानै बेंहोनो हायो बेंहोदो आब' नोंनो आंनि गासिबो नोंनो आंखौ फोथायाब्ला आं सोरखौ फोथायहोनो हाबावनो आब' आंनो फोथायनो गोब्राब मोनदों आरो गुबुनखौ मा होननो दा बेफोरखौ रायज्लायनायनि सम गैला थुदो
मा जादों आइ ओइ मीरा मा जादों मा जामारदों आइ आइया जायखौ आंनो खोन्थाफैदोंमोन बेखौ आं आंनि मेगनजोंनो नुबोबाय नङा आइ बेफोरखौ नों मा बुंदों आरो माथो दंबावो जायखौ आं गावनि मेगनजोंनो नुबोबाय बेनो सैथो नङा आइ मेगनजों नुनाय मानि गासिबो सैथो नङा आइ आंहा फोथायनाय दङ हिराया बिदि खालामनो हाया आइ नोंसोर साननायानो सैथोब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय थेवब्लाबो गोसोखौ हमथाय दा गाबसै सुले हर सुले इसोर गलांबायसो गलाखौनो हमनो मा जानोसै नोंलाय इया मा सिगारेट बेलाय आयु खाख्रेमथां हा माखौ गिखो माथो सिगारेट खलथाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबाय माथो सावगारि आयु हाबाब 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 गोदोना गालखाब गासिबो गब्लंजोबनाय माथो पिक्सारालाय सिगारेट सोबब्ला आयु दुनियानि बिस गोनां बुस्थुखौनो आहार नागारै समनिफ्रायनो जाबोबाय नोङो जिबौ बिसखौल'सो लोङाखै माब्रैथो आं जाहानो नों खाख्रेमथां भान्दारा मोननै आंना जानाय लोंनाय सोबनायनि मोनसे दोगोन खालामग्रा मोनसे भान्दार मोननैखायसो आंबा बासिबाय भान्दार मोनसेखौल' बर्थमान आङो बाहायगासिनो दङ मोनसेखौ बाहायाखै फान्थाया खाख्रेमथां नोंबो बारा गोबाव गैला नोंबो थांसिगोनथ' बै मैसो गोसोमनि बिखुआव गाखोनानै फैग्राया बेनो लांसिगोन नोंथांखौ ओइ भान्दार मोननै हा बाखिया नोंना 2016 रां जाबाय रांखौ होनो हायाबा लंपेन्ट गस्ला गासिबो खुनानै लाखिनाय जागोन आरो नङाब्ला बै न' गोजायाव ओंखाम गोजां जाहैनोसै न' गोजानि ओंखाम जायै देरबोबाय बियो मा सिन्था खालामदों फंबाय नोङो नों जेबो जिंगासिनो नाङा 1.5 लाख जाहोग्रो बाखिखौ 1.5 लाख 1.5 लाख खनसेनो 1.5 लाख मोनोबा नोंहाबो संसार सालायनो गोरलै जागोन बिसि फिसानो जाहोनो लोंहोनायाव खामानि होगोन आंनि दखाना 1.5 लाखआनो नङा 1.5 लाख होनो नों नङाब्लाबो नों फानबाय थाबानो जाबायना जेबो सिन्था गैयाथ' जेबो सिन्था गैया ओइ थौ खाख्रेब सोर बेलाय ओइ नोंथां हाब मा खर' देबलायलायथारखोब्रा हाब हारसिं मा सिरि मा सोंख'वाखैब्रा नै जोंबो लाबोदों नै जोंनावबो दंखायो दोनदो बेयाव जिरायसै ओइ लुख्लेंबायसो मा होननाय जादों बेलाय मेगदुल नाम्बार 1 ड्रिंकिं इज इन्जुरियस टु हेल्थ इंलिसनि लिरनाय बुजिदों नोङो मा होननाय जादों बेखौ लोङोबा बिखा खामोनो
भान्दार मोननै भान्दार सेवगोन नोंनि भान्दार मोननैयाबो जे सेवलांजोबगोन बे जिनिसखौ बेबादि जे लिरदों बेखौ बुजिदोंनो इंलिसखौ बेखौ माबोरै लोंनांगौ बेनि टेकनिकआ आंनाव दंखायो खायदा बोराय बाहाय बाहायसो आं लोङो बे बुस्थुखौ नोंसोरसो थैगोन दै होआबालानोसो लोंनांगौ नोङो होमबासो नोंनि भान्दारा थिग थागोन माथो गोदै सोमोनलायबावदों जेबो जाया लों लोंथां लों नै ज' थैया थैया बेफोर जिमानो माला थैफेरा थैया मोखांखौनो बेजोंसो सुबावो आङो एबार गुफुरजों सुवा आङो सिखारब्लानो आंनो गोजा नांगौ मोखां सुनो थाखाय मैखियानो बेजों नङाबा गाया आंना मेगना आरो मा भान्दार सोंनायनि खोथा बुंलाबायदों नोंथाङालाय 1.5 लाख थाखा थानायाव मा जादों क'क्राझाराव हाया बेमारखौ बेलराव थांगोन ना नांगौबा सिनेमाखौनो बानायाना थांनाथ' थानांगोन बिदिसो जामारो नामाब्रा आंनि बुंनायाबो खिन्थु आंनावबो नांदोंलै हाब नोंथाङा हारसिं बथलसो लोंबाय आयु नोंनि साइज बासिखौ नायबाथ' नों बारा गोबाव जोरनाय नंलालै ओइ मा खेबखानोसै आं फट' खेबनानै दोनखानोसैलै इसिनल' खेब इसिनल' 1.5 लाख सिनेमायाव उनफ्राव खामानियावबो नांनो हागौ औ नोंथां बोरो एसे मोजां नायलाय साइज बाइसफ्रा रेकर्डि जाना थादोंसै सिन्था गैया नोंथांमोनखौ आं सिनाया आं हाथरखि फाग्लासो थौ नोंथांमोना आंजों लोंफानोबा फाख्रेमथां लोंहैजागोन सानसेयावनो डेन्स फै नोंथांमोन फै एबार हले जाखासिगोन साला Modira Golafi, Golafi, Golafi I love you dear I love you One, two, three, go! दिनैनि बे बुब्लियाव दिनैनि बे साना दिनैनि रंजाथिलियाव दुंब्रुद मदिरानि खुदुमनाया हाथरखि फाग्ला जानानै हाथरखि फाग्लि जानानै नागिरबायो आं सिरि सिरियै अन्नायनि गोदै बिदै नागिरबायो सिरि सिरियै अन्नायनि गोदै बिदै दिनैनि बे समाव दिनैनि बे बुब्लियाव दिनैनि बे सानाव दिनैनि रंजाथिलियाव मदिरा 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 I love you I love you I dear I love you
मेगनजों मेगन हायना साफ्रावगोन बिखायाव बोथोरनि हुगिनाय लुफावनानै होगोन अननायनि गोदै फिथिखा गुवार बिखायाव बुब्लिनि हुगिनायाव लुफावनानै होदो अननायनि गोदै फिथिखा दिनैनि बे समा दिनैनि बे बुब्लियाव दिनैनि बे साना दिनैनि रंजाथिलियाव मदिरा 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 सोलेरा जोंनि उदां उदां गोसोआ जोंनि उरां फारां हायलांनाय फैलालां जिउनि आगानाव रोजा रोजा दुफां जिउनि आफाङा सोलेरा जोंनि उरां फारां गोसोआ जोंनि उरायहां उरायहां लाजिस्रु मिनिस्रु जिउनि आगानाव रोजा रोजा दुफां जिउनि आफाङा दिनैनि बे समा दिनैनि बे बुब्लियाव दिनैनि बे साना दिनैनि रंजाथिलियाव दुंब्रुद मदिरानि खुदुमनाया हाथरखि फाग्ला जानानै हाथरखि फाग्लि जानानै नागिरबायो आं सिरि सिरियै अननायनि गोदै बिदै नागिरबायो सिरि सिरियै अननायनि गोदै बिदै अननायनि गोदै बिदै अननायनि गोदै बिदै ला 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 हायना मा दा नों आंनि सिगाङाव सिगां सोमनो लाजिला नों आंनि नायल' जाल' सासेल' बिनानाव नोंहा दा हाबा जानायनि सम जाबाय गाननाय जोमनाय फारसे नोजोर होदो बेबादि रंजानाय बाजानायजों बोथोरखौ हगार हरोब्ला इयुन जिउआव आन्दायहैनोबो हागौ नोङो आंखौ लानानै नों जेबो दा साना दा रंजानांगौ बैसोआव रंजाखायाब्ला बबे बैसोआवथो रंजाबावनो आंलाय जौ सिगारेट सोबनायानो रंजानाय जाया नों नोंनि देहाखौसो खहा खालामनानै लागोन सासेल' बिनानाव होननानै आं नोंखौ दिनैसिम जेबो बुङाखै आइ आफा थैखांनायनि उनाव आं नोंनि बिमा बिफा जानानै नोंखौ आलो आलो फेदेरबोदों नों बेफोर हुदाखौ गाजोबदो बिनानाव आं गोजोन मोनगोन आइ आफानो होबोनाय आंनि इरादायाबो जाफुंगोन बेफोर हुदाया बबे समाव साग्लोबबोखो आं गावनो मिथिस्लाबासै आंनि देहा सोलेर खर' मेलेम गासिबो दोमो दोमो हाबजोबखाबाय हायोब्ला नों आंखौ निमाहा होदो आदा अब्लाबो आं बे हुदाखौ नागारनो हानाय नंला आदा हायना खाख्रेमथां जों जाम्बासो जाबाय नामाब्रा माथो इसिबां महरगिरिनि गेरसेयावबो सासेबो सुंथारदिया मा खालामबावब्रा
नोंथाङा बांद्राय जाम्बा जाबायलै बांद्राय जाम्बानि खियावबो थाम्फैया बायानो बेखायनो नैबे आंबादि एसे सियाल जानो सोलोंनाय नोंथाङा आं थानायाव माखौ गिदों हेच फाग्लासो जागोन नोंसोर गियाखै नोंथां सोरखौ गिनो होनबालाय माथो बेफोरबायदि बुंलाबायखोनलाय दाखालि सारमोन हरनाय नोगोद 1.5 लाख थाखालाय माथो जाखो नंगौथ' बर' सावथुन दिहुननो हरदों बर' फावगिरिफोरनो राननानै हाबा सोन्थोर राननानै होबावनो बिनि थाखायनोथ' नोंजों लोगो जादोंब्रा फाग्ला बुङोलै जोंनो गिबि जागोन नोंथां दिनैसिम रावबो बर' महरगिरिफोरनो 1.5 लाख थाखा होफेराखै बर' सावथुन बानायनायाव होफेराखैथ' बुहुमनि लावसिन सनानि बिलाइयाव जोंनि मुङा थागोन नोंथां नोंनि आंनि जोंनि मुङानो थाग्रोगोन थारमाने गिनिस बुकाव वार्ल्ड रेकर्ड होनबासो आं बुजिलै इंलिसफोरखौ थाब नंमारगौसो बिदै गैयै नालेंखरखौ गायनानै जेबो मुलाम्फा गैया नोंथाङा सियाल जानो हागौ खिन्थु नालेंखरा बिदै गैया हाथायनिफ्राय मोसौखौ बायनो हागौलै नोंथां नाथाय नोंना गलियानो गैयाबा मोसौखौ बहा दोनो नोंलाय नारेंखल बिदै बरा नोंथां सारमोन हरनाय रांखौलाय बहाथो गाननो बे बाराव मोसौबो बायगोन गलिबो बानायगोन थुदो आंनि लान्जायखौल' दानागार बहा थांनोब्रा आब' दानखोलोदोनाव आब' दानखोलोदो ए बै बेट सिनेमानि रिक्सा सिफायलायग्रा आब' दानखोलोदोआ माथो नोंथांनि नारेंखला बिदि बरा मारलै गोमोबायना नोंथाङा आंनि खर'खौ आब' दानखोलोदोआ ना बेदर जायै सासे गोथार मानसि बे बाराव जोङो जोंनि बर'नि सावथुनखौ बेफोरबायदि गोथार मानसिजोंसो जागायजेनगोन मिथिबाय नै आदा बे आब' दांखोलोदोनि न'आव बेब्रा बेनोलै बेनो आच्छा दे ओइ आब' माथो स्रि स्राय दाउब' बास्रिनायसोब्रा आब' जोंसोलाय दंना गैया जाखो ओइ नोंथां खि उन्दुबायनासो दं खोमा नायसै नायहरदोलै दरजा गुदुंजों औ आब' जोंसोमोनलै माबिनि मोदला मोदलि सेंग्राफोर बिसोरलाय नारसिन बुरि नारसिन मोनानि सिखावखौ गिनो नाङा साननिखौ गिनांगौ बुरि नाय थांगौ आइदिलै आब' हामथारबायलै आब' हामथारबाय आइदोलाय जों सिखाव नङा जों नोंखौसो सिमा बानाय लांफैदोंमोन सिनेमा मोनसेयाव 1.5 लाख होनो नागिरदोंमोन जों आब' नोंनो जों सिखाव नङा 1.5 लाख औ आब' 1.5 लाख होनो नागिरदोंमोन नोंनो सिनेमा मोनसेयाव 1.5 लाख औ आब' आइदै 1.5 लाख नारसिन बुरि नारसिन थांगौ बुरि फान्थाया आइदै बुरि मा जाखो सिखाव साला सिखाव साला सिखाव रायजोफोर सिखाव होसोर सालाफोरखौ होसोर रायजोफोर सिखाव नङा बोराय आंनो सिनेमा बानायनायनि
1.5 लाख थाखा होनोसो नागिरदोंमोन। 1.5 लाख? नोंनो सिनेमा बानायनायनि थाखाय 1.5 लाख? औ बोराय। 1.5 लाख? 1.5 लाख? आयै बोराय, फैसाखौनो दांनो मोनाखै। 1.5 लाख थाखा मोनबा मा जागोन नोंलाय बोराय? बोराय, 1.5 लाख बोराय, बोराय, 1.5 लाख, सिखारदो बोराय। आयै 1.5 लाख बुरि, 1.5 लाख, 1.5 लाख, औ 1.5 लाख, 1.5 लाख बोराय, 1.5 लाख बुरि, 1.5 लाख, 1.5 लाख, 1.5 लाख। आयै हनै बेहायनो जिराय। माथो खबरमोन? माबा आफा, फंबाय हिरा फैनाया फर्म फिलापनि रांसो बिनो फैदोंमोन। आंनावबो गैथ'वा नालाय, नंखायनो। रां नांगौ? औ। दिनै गैथ'वा, साननैसोनि उनाव हरब्ला जाया होमबा? गैथ'वाब्लालाय माथो खालायबावनो, हाखु दाखुबो जाबाय नालाय। बाजै बाजै मिरान, मानसिया मानसिखौ अनसायनायासो धोरोम। हायना हायना नों मा जाखो मा जाखो मा जाखो मा जाखो हायना मा जाखो मा जाखो हा हायना मा जाखो मा जाखो आं नोंखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखाथारदोंमोन बेफोरबादि रंजानायनिफ्राय गोजानाव था होननानै। आदा दिनैसिम आं जादों लोंदों रंजादों, नाथाय आं हिराखौ माब्लाबाबो मोजां मोनाखै आरो आंहा गोसथोनाय मोजां मोननायजों जेबो सोमोन्दो गैया। सिमां ना मोगथां जाखो? मीरा ना हायना जाखो? नङा, सिमां नङा, मोगथांसो। नोंबो दिनै बेबायदि गाननाय जोमनायजों? जिउआ बेबायदिजों सानबेसे सोलिनो? नोंनि इयुनखौ सानहरब्लानो गिखांनाय मोनो। आंनि इयुनखौ लानानै नों मानो गिखांदों? थां मीरा, नों बेनिफ्राय थां। उदाय रोङै मानसिनि जिउखौ लानानै सानबाय दाथासै।
नोंनि इयुनखौ लानानै सानहैबाय था नोंनि जिउआ गोजोन जागोन आथिखालाव रावहाबो गुबुननि जिउखौ लानानै साननो सम गैया उदाय रोङि मानसिनि जिउखौ लानानै सानबाय दाथासै असे जिउ लामानिफ्राय एंग्लायलाङोब्ला मानसिनि जिउआ बेसेबां लाथिख' बेसेन गैयै जायो लाथिख' अख्रांनि लाथिख' हाथरखि फाग्लायासो दान्दिसे सोरां होनानै दान्दिसेयावनो स्राब गोमोरलाङो दिनै नोंबो बेबायदि बेसेबां बुंबावनांगौ नोंखौ गावनि खामानिखौल' गोसो होथारदों ओजों फिसालाया मा जानानै दङ उदिस लाफेरदों मालाबा थांनानै नायफेरदों हा फिसालाखौ नायनाय बिबानखौ नोंनो लाखायाखै होनबा आंहालाय मालाथो थांनानै नायनायनि खाबुखौ मोनफेरदों फिसाया आंनिल' नामा नोंहाबोथ' बिबान दङ ना बिबारा बारे बारे बारनानै दिनै सेवलांनो नागिरनायखाय नों गावनि दायखौ एरायनो नागिरदों औ आंनि थाखाय फिसाया गाज्रि जादों होननानै बुंनो नागिरदों नों बिफा जानानै बेफोर बाथ्राखौ बुंनो लाजिया मा बुंदों नोङो नोंनि बांद्राय अननाय बांद्राय लायहोनायावनो आंनि फिसाया दिनै दे बांद्राय बुंनांला आंनो गाबोन 1 लाख रां नांगौ आं आंनि फिसाखौ फाहामनो थिरांथा लानायाव नों जेबो हेंथा होनो मोननाय नङा आब' आं मीरानि मा दाय मावखो मीरानि अनगा नैबे आंनि बिखायाव आं रावनोबो जायगा होआखै आरो होनोबो हानाय नङा नाथाय मीराया आंखौ मानो फोथायनो हायाखै आंनि खर' मेलेम मानो जेब्लाबो गोदौहोयो आंनि बिखायाव मानो बोरला थिल' गावो आब' नोंबो आंखौ फोथायबावलासो सनारिनि आखायाव सनाया बायदि महर होनानै सावब्लाबो देब्लाबो सनाया सनायैनो थायो नोंनि गोसोखौ फोसाबनानै लाफिननो हाब्लानो गासिबो मोजां जाफिनगोन गोसोखौ हगारसारोब्ला अख्राङा जेसेबां गुवार बिनिख्रुइ गुवारसिन अरलांगोन अब्लाबो नोंनि गोसोनि साननायखौ रावबो मिथिनाय नङा नोंनि बिखा सिंनि रावा सोदोब गैयाजासे बारजों गोरोबनानैल' थागोन मीराया थिगैनो दं आगै नाथाय नोंसो बाजै हिरानि थाखाय मुलुगानो सिमांसो जाबाय हिराया आंखौ थगायमारोब्ला दैयाव बारसोमनानै थैगोन आं गोसोखौ हमथा रानि नों बिदि सोदोबखौ दा दिहुन रिमोनला समनि फाखना मानसिखौ माब्लाबा लामा आन्दायहोयो हिरानो दा नोंनि अननायनि गोनांथि दङ नाजासेयावबो जेबो जायाब्ला आं मा खालामनो बाजै संसारा रिमिनला होननानैथ' आसि बिमा खेबथा खेबथा थाबायबोगासिनो आंनि अननायनि थुंग्रिया माराम खाबाय हिरानि थाखाय मैगं हानायावबो उदायला गोसोखौ फोथायलायनो हायैआनो गावस्रालायनायनि लामा रानि नोंबो नोंनि गोसोखौ बाजै थारैनो जोंनि बरादा बबेबा थिंजायसो बारलांबाय बिमा जायखौ गोरलै नंदोंमोन बेनो माथो राखांलांबायसो बेनोथ'हाय बिफा नायल' जाल' सासेल' फिसानि थाखाय नुनाय सिमाङैनोसो थालांसिगोन नामा जेराव जों बेखौ फिसा असेबादि साननानै देहा गोसो रां रुफाजों थेखाखौ सुंबोजोबनानै जिउआव बिसोरखौ मानसि जानायनि लामा होबोबाय नाथाय माथो हिराया खोमसि लामाजोंसो आगान सुरलांबाय अरायनि थाखाय थिखानाय सोमोन्दोखौबो गासिबो थेर बेथेर खालामजोब्बाय
फिसा हिन्जावनि इयुनाबो उनाव आसखान्दासो जासिगोन। बिफा बे दाया जोंनिल' नङा। जाय बिमानि समान बिब'आ खांदों फेदेरदों बियो बहा थैनानै थाखो? बे दाया रावनिबो नङा, बे बिब'आनो। आं दानो रियाखौ बुंहैगोन बेफोरो बोरै जानो मोनखो? नङा बिमा, खैफोदनि समाव आन्दायनाय मानसिखौ नों जेबो दाहोन। नों नङा, जाय खैफोदखौ गावनो बरायनानै लाबोदों बे मानसिखौ आं मानो बुङा जानो? आं दानो थांगोन। बिमा रिया मा आयै? आयै सोमोन्दोखौ जोर जानो लुगैदोंब्ला दालाय मानोथो बिब्दि जाखो? नोंनि मोखांखौ नायनानै हिरानि इयुनखौ साननानै नोंसोरनो थोजासे अननाय होदोंमोन सानदों नामा नों? नों बायदि आंनि फिसाजोखौबो अरायनि थाखाय आदुंगारि जानानै थाजानो? आयै नों मानो बिदि बुंदों? हिराया दिनै हिरा नंला, बियो हांगारसो जाबाय। आयै आं बेफोरखौ जेबो मिन्थिया। मानो मिन्थिया नोङो? हिराया सोरनि फंबाय? आयै हिरा आब' दिनै आं मा नुखो? नोंथ' बुंदोंमोन आंनो नोंनि गासिबो, आंनि बिमा आंनि बिफा। मावरिया गथ' होननानै आं नोंखौ थोजासे अननाय होनानै खांबोदोंमोन, जायनि थाखाय आं हाबाखौनो लायाखै। नाथाय नों दिनै मानो आंनि अननायखौ नंखाय खालामखो? नोंनि थाखायनो आं गाज्रि मुंसु जाबाय, हाजासे दुखु मोननांबाय। आइ आफा आं मा गोरोन्थि मावफ्लांखो? आंनि फंबायखौ आं मानो मानसि खालामनो हादिया? आंखौ निमाहा होदो आइ आफा। आब' जायखौ आं मेगन नुयो बेखौ फोथायो। नों जाय लामाजों ओंखारदों बियो जिउनि सुथुर। दिनैनिफ्राय आं नोंनि बिब' नंला, नोंबा नोंसै आंबा आंसै। आब' नोंबो मिरा बायदि जाबायना? नोंबो आंखौ मिरा बायदि फोथायलाना? बे मुलुगाव आंखौ रावबो फोथायला, आंहा रावबो लोगो गैला। बै अख्रांनि हाथरखि फाग्ला बायदि आंहाबो दिदोम जायगा गैला।
आं दिनै फाग्ला हादरखि फाग्ला सोर लोगो दंबावो दङ होमब्ला हा नोंबो गैबावला रुगुं गैयै संसाराव दावबायबोदों हारसिङै जिउनि रानस्राव गोरबोफ्राव जिउनि रानस्राव गोरबोफ्राव मोनब्रै बोथोरनि रादायजों बायदि गाबनि आबिरजों रिमिनला समनि फाखनाव रिमिनला समनि फाखनाव नाख्रेब जानायनि सहजों लुनाय सनानि बेरायाव नाख्रेब जानायनि सहजों लुनाय सनानि बेरायाव रावबो गोजोनै उन्दुनो हाया हांमानि रोहो रोहो सनानि मासियाव जिरायो हांमानि रोहो रोहो सनानि मासियाव जिरायो गोदै सिमाङा सुबुं जिउनि गिदिं साखाया अरायनि गोमा जानाय जिउनि आंगोआ बिखा सिंनि बुजि रोङै दुखु दाहाया खुद्रिबायो लामा नागिरना सुस्रालांनो बुंसारनाय मोदैनि दाहारजों
जिउमानि जोबथा बुब्लिया गुफुर सादोरजों खोबनाय नोंनि गोथै सोलेरखौ अननायनि नोजोरजों नायस्राहरो सिरियै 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 मेनेजाराबो गैया जाहैबाय बेबो नांगौ समावसो गैया मा खालामबावनो आं बे इन्डास्ट्रिखौ बिजामादै हिरानो गथायनो सानदोंमोन साननायानो फैमालसो जाबाय आस'खान्दासो जाजोब्बाय गासिबो बहा थांनो नागिरदों बाजैमोननाव बाजै सोर बाजै लासिं सिं सोर बिबाजै दंबावो नोंहालाय मानो थांनांगौ आइ खोथा दं आफा आंहा थांथारनांगौ जाय मानसिफोरजों गोजान जानांगौ होननानै बुंदों बेफोरबायदि मानसिनाव मानो थांबावनांगौ नंगौ आइ दा थां नङा आफा आं दिनै आंनि गोसोखौनो बुरखायनो हायाखै आंखौ थांनो हो मानसिया जिउआव गोरोन्थि मावखायो नाथाय बेखौ निमाहा होनो हानायाबो मानसिनि बिबान नोंनि साननाय बायदिजों सोलिजोबा आइ उन सिगां साननानै सोलि नंगौ आइ जाबा जानानै लाइ बिसिग्रा मानसिफोरखौ आरो नैथि खेब लाइ होजाबावा मानो होनबा जिउआव बे आरो गोबांसिन खहा लाबोबावगोन थांनो मोना आगानसेबो दादोरोदखा बाजै अ मिरा आब' हिराया हस्पिटालाव मा हिराया हस्पिटालाव औ बेनि जाहोना मीराया हिरानि सायाव जेरै फोथायनाय गैयै जाबोदों बिब्दिनो हिराया गावनि जिउनि जोबस्रांनाय लामाथिं आवगायबोदों दिनैबो मीरानि अननाय मोनोब्ला हिराया जोबस्रांनाय लामानिफ्राय रैखाथि मोननायनि मिजिं दङ हादै बारर अखोरां अखाफोर
नोंनो मिथिंगा हादै बारर अखोरां अखाफोर सान आरो हाथरखि हाला नोंनो मिथिंगा जिबि जिरा नोंनिफ्रायनो जिउ जिउमा सोरजिनाय फालिनाय लांफिननाय नोंनो सतर जन्म गुननि बिगोमा नोंनो दाइन मिथिंगा जिउ जिउ खामनो हाया नोंखौ अराबो फिनो हाया नोंखौ दैयाबो हाया फोराननो नोंखौ बाराबो थैलाय उजिलाय नोंनिनो मावलांनाय हाबानि आखाइ गोसासो फैयो आखाइ गोजायैनो बयबो थांफिनो आखाइ गोसासो फैयो आखाइ गोजायैनो बयबो थांफिनो मोनलाङा बिजि फिसा मोनलाङा धोन दौलत रां रुफा मनि मुक्ता मैदेर गराय मोनलाङा बिजि फिसा मोनलाङा धोन दौलत रां रुफा मनि मुक्ता मैदेर गराय थांफिनबाय नों दिनै धोरोम अधोरोम पाप पुण्यनि बान्था लाना नुसहायै आन्दो मुलुगा नुसहायै आन्दो मुलुगा नुसहायै आन्दो मुलुगा हिरा हिरा नायलाय सोर फैदों
मेरा नों आंनि थाखाय दुखु दाजासै जाय जेरै हाबा मावो बिब्दिनि साजा मोनो आं आंनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै बिब्दि जानांबाय नोंनि बिखाया अन्थाइ बिखा नों आं बुंनायखौ फंसेबो लायाखै नोंनि गोसोआ रोहो रोहो जोंनाय अरखिसो आंथ' थैबाय लामायावसो हायोब्ला आं बायदि फेग्रा मुवाजों सन्देर जानाय मुलुगनि मानसिफोरखौ रैखा खालाम आं नोंनि साननायखौ सुफुंनो हायासै आंखौ निमाहा होदो आब' बेबायदि बाथ्राखौ दाबुं हिरा आगै नों थैमारोब्ला आंनि थांनानै थानायानो ओंथि गैयै जागोन जोंबो गैयावनो सारन्थाइ गावगोन आं जेब्ला जोबथा हां बोगोन अब्ला आंनि देहा सोलेरनि बेगें हाराखौ क'क्राझारनि मेडिकेल कलेजाव दोनहै बेनो आंनि लुबैनाय आब' जाय बेगें हाराखौ नायबिजिरनानै उन जोलैनि डक्टरफ्रा थरफा थरफा हाथरखि जानानै आं बायदि अगेन आखुनि मानसिफोरखौ रैखा खालामनो खाबु मोनथों ब्लाब्ल'जोंब्ल'नि गोरोन्थिनि रोहो रोहो अरखौ अनलायनायनि गोदै बिदैजों लुखु मोननो हायो नाथाय थैगोनखौ मिन्थिखानानै गोरोन्थि मावनायखौ रावबो हमथानो हाया अब्लाबो आं नोंखौ हानायमानि मोजां खालामनो नाजागोन इसोरा नोंखौ रैखा खालामथों हे गसाइ हिरानि मावबोनाय गोरोन्थिनि साजाखौ नों होबाय नाथाय नों बिखौ थैनायनिफ्राय बारग'होनो मीरा नों फोथाय नोंनि अनगा आं आंनि गोसोखौ रावनोबो होआखै जानो हागौ बेनो आंनि बे जोनोमनि मोननांगौ बान्था नों आंखौ नागारदों बोराइ बाथौ गुबुनफोर बायदि आंबो सोदोमस्रि गोनां आलो गोजोन न'खर दानानै थांनानै थानायनि सिमां नुदोंमोन नाथाय गसाइ नों मानो आसखान्दा खालामखो नों जेबो जाया हिरा
मा गोरोन्थि थालांखो आफा नोंखौ फुजिनायाव जानहरबाथ' गुदियाव जिरायनानै आर'ज गाबनायनि फिथाइया बेनो नामा नांगौबा आंखौनो बुथारदो फंबायखौ रैखा खालाम हिरा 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 Hira! Oh, Hira! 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 Oh, Hira! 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 जायनि गोहोआ रुगुं गैया जायनि गोहोजों थिफ्लिं जिउमाफ्रा गोख्रों जायो बिनि फारसे खुलुमनाय बावहरग्रोबाय बिथांनि सोरजिनाया गासिबो बेसेन गोनां गासिबो सोमोनांथाव जायखौ जों उदायथारै होननानै नेवसिगारो समाव नेवसिगार जानायाबो सोरजिलु हाबायाव बाहायजायो फैगौ समाव जानो गोनां क'क्राझार मेडिकेल कलेजनि एनाटमिकेल लेबआव हिरा आरो लोगोफोर दान होलांनाय बेगिं हाराजों नायबिजिरनानै साफा साफा जाफुंसार डाक्टारफ्रा फेग्रा मुवाजों सन्देर जानाय मुलुगनि सुबुं जिउखौ रैखाथि होगोनखौ मिजिं खालामै हिरा आरो बिनि लोगोफोरनि आगोमा जिउमाया बबेबा खनायाव दिनैसिमबो सिरियै नेनानै दं